Ở đây. 무슨 줄 알았잖아. 양비 나온다. 사르게 타고 줄 알았잖아. Shormila, buka ini. Saya harus tambah. Go, dokter go. Hai. Hello. Roman script. Roman script. Mani kok. Bela bela ka hambai. Kok promise kai tini oba hai nang kuk ma jorau siring tong nai aba hai neta no sunang nya je neta hawa bo sunbai mai sai manai je neta suno kolom ma jorabo satong giring giring phai himai manai yak ba yak rom manai aba hai neta no sun tini na singi tong hai chi ang konyai noro kha pirok di tai suno logi ru phai dakti suno himpai ji sun saimania besek nang no joto media suno sungu nongni andolon tai besek degno nongni andolon tai besek tongnai nongni andolon bupur manai seng saimania besek jorati sin andolon nangno kintu a kole seng saimanu je pojonto sagot thui tongsak langma tongsak seng himnai tamo satung tamo wate seng himnai haisi bororo bahana anjago oba ki bahana da o bororo o students o ki bahana ki natok ya kono dino haisi mokolni mukti klai tini himai tong seng saimania bupur manno কিন্তু মানিয়া sak nakai joto sung langma chosak sung himainya tongnai haisi belakena hambai. Roman script sinane जों जीवना रगला खनि सावो आग तेनि सारा मसगो कौ बरा रोमान स्क्रिप्टबाय सैबाय साक जिन अलांबा जमाने खाइ थानाय अब खाचिनि फलारे तन सिना रिया आबो सिनि लांबा आबो बागान तिनि सारा मसगो सरारक नरंखा ताबुनि पाला नरंखा नुकजागिया पाला हा बिसम तंनाय नर ग्रा खाइ बासादे ग्रा खा बासावो तेनि सिनि ओम सिनुमु सिनि मुकुमु सिनि कक माने ककनो जों जीवन पथारिया माने ककनो जों कथा काटलांनाय अबनो सिनि लांमा अबनो सिनि फला होनै जों जबामा खायनाय आबनो बागै तेनि आरो ककनो सानानै आ केबनो सिनि खगै आं तेनि साना नांगिया आं सैनासो सुरमा खायनाय सानासो सुरमा खायनाय ब तेनि साइ दङ न रिया जेनि पावर बुसक जे तिने 5 बছর दङ 5 बছर ताय 5 बছर ताय ग्रीन थानाय नों साबा नों पार्मानेन्ट या तखति प्रसा पार्मानेन्ट माने क बर सानाय पार्मानेन्ट अ पार्मानेन्ट केबो सकमा माया आबन बागने फाइदे ताकुताय बुगरक तिनि ह्युमेन चेन्ज माने जों याक मानजुवै जों हिमलाय माने तिनि आगुलिनो हते राजबारि खुलुनो हते तिनि याक मानजुमाने चेंखा तिनि যত সব চিনি হাতর সাক আবা এখানে চিনি ইয়াক মানজুজাক থানায় ও ইয়াক মানজুমানে মারে খাচিনি ফাট ও ইয়াক মানজুমারে খাচিনি কক ও ইয়াক মানজুমারে খাচিনি লাংমা আর লাংমানো সে কথাকা থানায় তিনি নং জেসা পানো চিফ মিনিস্টার ফাইতো नों दिनै जोंनाव रिया हानि पानो थानो केन जों सालसा जों कब गरंनो जों रोमान स्क्रिप्ट सिनाय ताय अबा हाकेनो अफिसियल गेजेटेड नोटिफिकेशन दिखाय कब गरंनो रोमान स्क्रिप्ट सिक्रेटि रनाय आबन बागन फाइदे दिनै आसे कब सानन दिना दिनै का अम या प्रि चेंगमाने साल याग मानजु माने साल अबन तिनो जों
थोनानै फिउचार जों सभा खाय थानाय आसुक साइना तिनि कक सानमु सुङो कारण जे दफाने कक गरै माने आ दफाने सिनमु गरै जे दफाने कक गरै आ दफाने हा गरै थां जे दफाने कक गरै आ दफाने कानमुं सुमु मुकुमु गरै थाङो आबन बागै तिप्रा सारक आसक सिरिचि चिमिचिनि लाइ बुमा तंगो चिनि बिजाब सुजाब तंगो चिनि कक कलमा तंगो तिनि आवश्यक तिनि दबाई तखा तर आबन बागै दफारक थांनाय चिनि सिनमोना तै जों थांनाय जों गुरि दिन चिनि सिनमुंनो जों तला तलांगिया चिनि मुकुमनो जों तला तलांगिया तला खिखलाया चिनि कगनो साविनो जों सारा हास्ते हायुङो जों कग बर साइनो चिनि कानमुं सुमिनो जों खाखला भेले चिनि सिनमुंनो जों तलाङै थानाय ताइ थुनानै जेनेरेसनो चिनि सिनमुंनो जों याफा खालाम थानाय अवश्य सभा थानसानो मारि याप्रिनो मारि आबन बागन तिनि छिबे याग मानजुमा चेंखा तिनि नर नुखाना याग मानजुमाने जरानि होते सिकला सिकली आबन परे चिनि युथ आबन परे चिनि बोरा चिनि बरसक चिनि बरै अबाके याग मानजु लाइखा आबन बागे तिनि छिबे आगुन होते सुरु खाइका चिनि अलांगमा ताइ चलिया चिनि अलांगमा आहाकेन मानजु थानाय अबाकेन सभा खाइ थानाय सालसारसो चिनि माने पाउना रुमान स्क्रिप्ट सैने आबन बागेनो नर जतनो बखाता थिदि और सबानो जों खालाय थानाय आबन बागे आसक साइना आनो पाउ ना जों जतन अर फाइ एकटा हिउमेन चेन जे सिस्टेम खाइ जों याक बे याक रम लायै बलाइखे कलक लाइन खाइ जों दिनर मुभमेन्ट खालाय दङ एकटानो कारण सिनि आमानि कक बरकनो सिनि विस बाय सिरियां दंमानि हाइसि जे जागावो बरक सावो गोबांमा निनि नेशनल पार्टी कतर खाइने रक बरो मंचाव साव सबका साथ सबका विकास आरे सबका साथ सबका विकास बाहायनाय बा जुदि सिनि हावो अम थाइ थै क्लाइमानि सिनि निजिनि हावो आनि आमानि कक बरकनो सिनानि से सिनि राइट सिकरि के हाइसि अन्य स्टेटो ता मिजोरामो नों थाङि नायने दि मिजोरकनि राइट्स दङ बंनि बतो पार्टिकुलार बंनि लैंग्वेज दङ बाट एक्सप्रेस खाइने बगे बो स्क्रिप्ट न यूज खाइ रोमान निनि मेघालयाव थाङि नायदि मेघालयाव अबो हाइनो किन्तु त्रिपुरा हास्टेव तिप्रा सारकनो जे अबो हाइके डेप्राइव खाइ दंमानि अबनो सुंथाइ शैलिया सारा तिप्रासा शैलिया आबन बागे सुंथिनि ह्यूमन चेन खायै जों मुभमेन्ट न खाइ दं तिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ त्रिपुरा बो खरकसा चीफ मिनिस्टर पोजिशन आसुक दंखा माने ही इज द चीफ मिनिस्टर ऑफ 42 लाख टोटल पॉपुलेशन त्रिपुरानि नो 42 लाख जागाव तिप्रा साबो खब जागो हाइसे तिप्रा सारकनि राइट्स नीति खे बतिनि साइट दङ रोमान स्क्रिप्ट न जेसेकपानो नरक आंदोलन खायदि जेसेकपानो नरक चबा खायदि सुंकुनु दिनो गसिमाया फरेन लैंग्वेज नि बतिनि साइट दङ तिनि ओ रोमान स्क्रिप्ट न शुरू नॉट ओनली त्रिपुरा एंटायर सिनि नेशन न तिनि ओ स्क्रिप्ट न यूज खायजक दङ तिनि नों अरुणाचल प्रदेश नंनि पार्लियामेंट्री मिनिस्ट्री दङ किरण रिजिजु आ जागाव नोंगो कक साइदे मानो मेघालय ओ नंनि एनपीपी बाय नरक अलायंस गवर्नमेंट चालुगै दङ आ जागाव रोमान स्क्रिप्ट चलि दङ आ जागाव नोंगो कक साइदे मानो मिजोरामो निनि लालदहमानि गवर्नमेंट चलि दङ आ जागा नोंगो कक द साइमनो अबनो नुकजागो सुदु तिप्रा सारकनो सिमि गरीब खाइ साइडलाइन खाइ सिनि राइट सकनो सेगि तन्ना नायो सुङोबो कुन्दिनो गसिमानिया नरक नुखना बसक जरतै पारा बिसिंनि गाव-गावनि बररक मुक्ति खिखलाय तिनि ओ जागा सातुं कुपतुं ओ कप्राबो तिनि ह्यूमन चेन नो तिनि जॉइन खायना बागा हाइतों अबो कुनि दिनो पार्टिकुलर ऑर्गेनाइजेशन नि मूवमेंट या सारा त्रिपुरानि तिप्रा सारकनि मूवमेंट बुमा तंगो बसा तंगो जतनो तंगिनो दिनो ओ मूवमेंट सो पार्टिसिपेट खाइतों हाइसि ब्लाइ के हामबाय